खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाना मैया चिरांनि धालिगाव नोगोरमानि बिजिआर टाउनशिपआव थानाय आरसिसिसि अडिट'रियामाव फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै रंजानाय हाबाफारि लायो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम श्री प्रमद बर'आ बिथांनि नुजाथिनायजों हाबाफारियाव नुजाथिफैयो। बे हाबाफारिनि गाहाय बाथ्राया जाबाय मानगोनां सिएम श्री प्रमद बर'नि श्री हरिनारायण खाख्लारि आरो श्री बद्री गुरौगेननो 2023 निफ्राय 24 मायथाइनि मानगोनां प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था होनाय। बे हाबाफारिया गोजौसिन दिन्थिफुंनाय गुदि आरो गेजेर फरायसालिफोरजों लोगोसे बै फरायसालिफोरखौबो मान बाउदोंमोन जाय फारियै 3 बोसोरसिम ए+ ग्रेड मोननो हादोंमोन। बेजों लोगोसे एसएसएलसि 2024 नि थाखाय बिगियान आरो आरिमु आयदायाव बयनिख्रुइ बांसिन जौखोन्दो थानाय फरायसालिफोरजों लोगोसे एसएसएलसि आरो एचएसएसएलसि आनजादफोराव गोहोम गोनां उथ्रिनायनि हार गोनां फरायसालिफोरखौ मान होनाय जादोंमोन। 2024 मायथाइयाव एचएसएलसि आरो एचएसएसएलसि आनजादाव सेथि मासि मोननो हानायनि थाखाय चिरां जिल्लानि गं 55 फरायसालिफोरनो बाख्नायनायनि फोरमान बिलाइ गथायनाय जादोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ आसाम सोनाब बंग सिमायाव आसामनि वेलकाम गेट बेखेवदों। 2023 निफ्राय 24 मायथाइनि थाखाय रायजो बेंगिरिनि गोनांथार फान्डनि सिङाव कक्राझारनि श्रीरामपुर, गसाइगाव, श्रीरामपुराव आसाम सोनाब बेंगल सिमायाव आसामनि वेलकाम गेटखौ बेखेवदोंमोन। बे गेदेर हाबग्रा दरखंनि थांखिया दावबायारिफोरखौ गोसो गोरबोजों बरायनाय, आसाम आरो सोनाब बेंगलनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनाय। बे दरखंआ ओनसोलारि दावबायथायखौ बांहोगोन आरो सिमायाव मोनसे मुंदांखा आरो बरायनाय नेरसोन होनानै गासै दावबायारिफोरनि मोनदांथिखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाया मोननै हादोरसानि गेजेराव गोरोबलायनाय आरो हेफाजाबनि मोनदांथिखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। आसामनि वेलकाम गेटआ आलासि सिबिनाय आरो दुंब्रुदनि मोनसे मुंदांखा नेरसोन जानो थांगासिनो, जाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोर गोहोम खोख्लैयो। सिएम प्रमद बर'आ ओनसोलाव दावबायथाय आरो खौसेथिखौ जौगाहोनो हानायनि गोहोनि सायाव गोसो होनानै बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसाम सरकारा फरायसाफोरनि थाखाय सुबिदा होनो थाखाय अभिनन्दन सोलोंथाइ लन साबसिडि बिथांखि 2.0 जागायदों। फरायसाफोर आरो बिसोरनि नखरनि सायाव रांखान्थियारि बजाखौ खम खालामनो थाखाय आसाम सरकारा अभिनन्दन सोलोंथाइ लन साबसिडि बिथांखि 2.0 खौ मैया फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै जागायदों। बे बिथांखिनि थांखिया गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथाइ दाहाराव 50,000 रांसिम साबसिडि होनानै हेफाजाब होनाय। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया आसामनि लाइमोनफोरखौ गोहो होनो थाखाय सरकारनि खोथा होनायखौ बुंदों दि बे बिथांखिया रांखान्थियारि नारसिनथायखौ खम खालामनानै जोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजों इयुनखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे आगान। आरजाथाव फरायसाफोरा गावसोरनि मबाइल नम्बरजों लग इन खालामनानै आरो आर'जलाइ बिखान्थिखौ अनलाइन फोजोबनानै मावख'आरि पर्टेलनि गेजेरजों आर'ज गाबहरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ सरखारि साख्रिआवलाफोरनि थाखाय गोदान इन्सुरेन्स स्किम बिथांखिखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ जाब्रबथायाव थैनाय, बेंगुरा एबा बेरामफोराव रायजो सरकारनि मावफारियाफोर आरो बिसोरनि नखरनो राङारि हेफाजाब होनो थाखाय मोनसे गोदान बीमा बिथांखिखौ गनायथि होदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि बे बिथांखिया जाब्रबथायाव थैनाय एबा अरायथा बेंगुरा जायोब्ला 1 कौटि रां, खावसे बेंगुरा जानायनि थाखाय 80 लाख रां आरो लोमजानायनि जाहोनाव थैनायनि थाखाय 10 लाख रां होबावगोन।
केबिनेटआ थोंजोङै मावफारियाफोरनि बेथन सानरिखियाव बीमा प्रिमियामखौ थि समाव जमा खालामनायखौ रोखा खालामनो थाखाय बेंकफोरजों मोनसे गोरोबथाखौबो गनायथि होयो। शर्माया बुंदोंमोन दि बे हाबाफारिनि थांखिया बै मावख'गिरिफोरखौ रैखाथि होनाय जाय सानफ्रोमबो जिउ खैफोद गोनां खैफोदजों मोगा-मोगि जायो आरो गोनांथिनि समाव गावसोरनि नखरनो गोनांथार राङारि हेफाजाब होयो। बाथि खौरांआव दङ बङाइगावआव नंखाय रां बिलाइ जब्द, उत्तर प्रदेशनि थागिरिखौ हमदों। बङाइगावनि निउ बङाइगाव जिआरपिआ आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनाय हाबाफारि लायो आरो 500 रांनि फ्राय 1,79,000 रांनि नंखाय नट जब्द खालामो। पुलिसआ नंखाय नटफोरजों सोमोन्दो थानाय साबिर मुंनि सासे सुबुंखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साबिरआ उत्तर प्रदेशनि थागिरि। पुलिसनि नायबिजिरनाया दायो सोलिगासिनो दं। द'थि खौरांआव दङ आसाम एन्टि स्मगलां इउनिटआव गिदिर गान्जा जब्दआ 511 केजि बोखांदों। 4 सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव गुवाहाटीआव कास्टम डिभिजननि सिखाव फालांगि बेरेखा इउनिटआ गोबां बिबांनि गान्जाखौ हमनो आरो जब्द खालामनो थाखाय थि बुद्धिनि सायाव खामानि मावदोंमोन। मावख'गिरिफोरा गोरान गोथां प्लान्टनि मुवाफोर थानाय 41 एसटिपिइ बारदाना बोखांनो हादोंमोन, जाय आसामनि गनकपारानि जाजिगावआव गंसे न'नि सिथ्लायाव दोनखोमानाय जादोंमोन। हमजानाय गान्जानि गासै लिरथाइया 511.175 किल'ग्राममोन, जायनि अनुमान खालामनाय बेसेना 1,53,35,250 रांमोन। बोखांनो हानाय मुलिफोरखौ गोख्रैनो जब्द खालामनाय जादोंमोन आरो 4 सेप्तेम्बर 2024 खालि जब्द खालामनायनि केस नम्बर 01CL NARC AS GAO 2024 25 जों नारक'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स NDPS एक्टनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाय आरो गोनांथार नेमखान्थिफोरा आथिखालाव सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।